बारायनाय बेनि बेलायाव बेफोर जागोन दा माला जागोन मा जागोन बेखौ जों बुंनो हाया, खिन्थु जागोन। खोनाबाय दा बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बोराया मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नाय अब्ला बुजिगोन। मैया बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीया बुंदों जि बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोनानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेरावनो हाबगोन एबा सोसननाय जासिगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय अलमस्ट 2 बोसोर जाबाय जेबो खामानि मावनो हायाखै। इनिशिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दङ होननानै बिथांमोना बुंदोंमोन। थाबैनो बिटिआरआव हाबसिगोन होननानै बिथांमोना बुंदों। गामि बारायनायनि खोथाखौल' बिथांमोना बुंबाय थायो, अलवेज जेब्लाबो ससियेल मिडियायाव बुंबाय थायो। बाट मैया गावनो ससियेल मिडियायाव बुंनानै लाबाय खुद गबिन्द बसुमतारीया सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया माब्ला बिटिआरआव हाबगोन बेखौ आं बुंनो हाया, बाट खिन्थु हाबगोन, मथथे हाबगोन होननानै बुंदों। जेराव इमवेसआव लिरनायानो गैखाया, हाबगोन होननानै लिरनायानो गैखाया, अब्ला डुप्लिकेट बिटिआर रेकर्ड खालामनानै लाबोनानै माब्रै हाबगोन, माब्रै सोसन जासिगोन इनिशिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दं होननानै माब्रै बुंनो हायो गबिन्द? आसरित। 6 मासआबो बारलांबाय, बोसोरसेयाबो बारलांबाय, दिनै 2 बोसोर जाबाय। फोरथो 6 दाननि गेजेरावनो बिटिआरआव हाबसिगोननो। आरो आसामनि चिफ मिनिस्टारानो बुंखानायलै रायजो राजाफोर, माने खुनु अंगआ फथासेबो बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया इनक्लुड जाया होननानै बुंखानाय। अब्ला बिथांमोना माबोरै बुंनो हायो? अब्ला बिथां गबिन्द बसुमतारीया सिएमनि देरसिन जाबाय नामा? सिएमनिफ्राय बांसिन पावार दं नामा बिनाव? जोङो मानिगौमोन जुदि नोंथांमोना बिटिआर सुक्ति खालामनाय जि मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट जायखौ एमअएस होननानै बुंनाय जायो, बे एमअएसआव लिरनायानो गैखाया, मेनसन खालामनायानो गैया। सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबगोन, बिटिआरआव सोसनजागोन होननानै लिरनाय बुस्थुआनो गैया। उइल बिसो, जागोनसो, माब्ला जागोन, फिउचार टेन्ससो, जानायनि खुनु सम्भाबनायानो गैया, जेबो पसिबिलिटि नङा बियो। अब्ला नोंथांमोना माबोरै जागोन, हाबगोन, खामानि मावगासिनो दं होनना बुङो? नै दाखालि माखासे लेखा गोरों पार्टिया बुंलायबाय जासिगोन थाबैनो बे डिसेम्बरनि लास्ट उइकआवनो बिटिआरआव हाबसिगोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया होनना बुंदोंमोन। नै गबिन्दआ मैया बुंलायबाय माब्ला हाबगोन बेखौ जों बुंनो हाया, खिन्थु हाबगोननो, सोसनजागोन, इनिशिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दङ, जागोन, मावगासिनो दं खामानिया। बिसिना खालि बिदिल', दिनैसिमबो 2 बोसोर जाबाय जेबो मावनो हायाखै। लाजिनांगौलै नोङो बोराय, गाज्रि मोननानै लाब गैया। जोबथारनायाव आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो, नोंथांमोनाबो कनसियास जानाया मोजां। इउपिपिनि जेसेबां नेताफोर दं, दैदेनगिरिफोर दं, गावसिनि पलिटिकेल लाबा आरो सार्थनि थाखाय खामानि मावदों, बाट बिथांमोना जेब्लायबो ससियेल मिडियायाव नंखाय खोथा बुङो, फल्स, माने ओंथि गैयि, गाजा बेरनो रोङि फल्स स्टेटमेन्टखौ होबाय थायो। बिथांमोना जुदि इसिबां सैथो लिडारमोनब्ला दिनैसिम जानांसिगौमोन ना, माथो मोनसेबो खामानि गैया। आसुरित मानसि, दैदेनगिरिफ्रा बेबायदि जानो नाङा। नंखाय स्ट्रेटेजि लानानै, नंखाय माने फेक, माने नोंसोरो जुदि बेबायदि स्ट्रेटेजि लानानै पलिटिक्स खालामबाय थायोब्ला खनसेल' हागोन, बिनि बारा हाया। ओंखायनो बुंनोब्ला बुंनो, सैथो खोथाखौ बुं, आरो मावनोब्ला मावनो, नंगुबै आरो असैथो खामानिखौ मावनो नाङा। सैथो खोथाखौ बुं, आरो मावनो हायाबा मावनो हाया डाइरेक्ट बुंनानै लाखा, अब्ला रायजोफ्राबो मोजां मोनगोन। मा नोंसिना नंनायनि नङैनि मावजोबगोन, जागासिनो दङ, निउ इनफ्रास्ट्राक्चारबो जाबाय, गोबां हिउज डेभेलप जाबाय होननानै बुंदों। स' रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां। इउपिपिनि नेता गबिन्दनाथ' खर'आ जाखाला, गाव मा बुङो बेखौनो थाल मोना बे बोराया। स' नोंथांमोना कनसियास जादो आरो फैबाय थानाय समाव बयबो स्ट्रं जादो। थेंक इउ।